माबायदि मोनलायखो दे रायलायदो सानैजों बेथ' जेनेबा आंनि माबा बिखाजों सिथाबनाय बिख्लोखासो नङा नङा येस रा फट' लाग्रोनो 1 सेकेन्ड बेयावबो था दे आयो सना फट' ना भिडिअसो लागासिनो दङ मेंबाय अन जाखाबाय दा जाबाय भिडिअसो ना फट'सो जाखो फट' ना भिडिअ भिडिअसो ना दे मा दे मा गाखांबाय गाखोना सिनसि गाखोना होयोलै हाब आदा सिखालाय मानि सिबिले हाजोआ जोंनि माबायावबो उदालगुरियावबो दंमोन दिनालाय माथो बेयाव फैदों होनदों बिराद कालार बेलेग बेलेग सिख्लाफोर फैयो फागा औ बिनिखायनो फैदों आं मिथिबाय बेनिफ्राय होजायो नोंसिनालाय माबायदि हाजोआलाय हाजोआ गावख्लाबनाय नैबेबो नुबाय जों रिल्स बनायदों सानैदों बिथाङा फोरमायनो हागोन माबायदि जोंनि भैरबखुन्दनि हाजो गावख्लाबनाया समायनाया दालां गोलावा माबायदि खोन्थानानै मोजाङानो आरोना माबा माने बे मोजांसिन आरोना साख्रि माने बेयाव मोजांसिन आरोना बेयाव हाग्रा गुदुबाबो माने बेयाव बिराद मानसि फैयोना ओंखायनो समायनाया माने बेलेग बेलेग मानसि नुनो मोनो नालाय हाजो दंना गैया ओमफ्राय गुफुरावबो हाजो दङ नोंसोर थांना नायनो हागोन गुफुर हाजो दं नंगौ बैसागुआव अमा मासे बुथारनानै जाहोआबा गवा दांलांखागोन आं बुथारना बुथारा बुंनानै लानो हाला मिथिबायना गाइसमोन